बे समाव टाइम्स नाव बड'लेण्ड बे निउसनि बिथांखौ हाजासे हामबाय होदों। जोंनि बे दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीयाव सफैनानै जोंखौ नायबिजित खालामनायनि थाखाय बिसेस आङो बे दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीनि फालक रबिन बसुमतारी देग्लाय 2023 मायथाइ जानुवारि दिनै 1 थारिख आरो लोगोसे रबिबार गोलैदों आरो दिनै खुब रंजाथाव मोनसे जोंनि साफ्रोमबो मण्डलीयाव थानाय फोथायारि बा गामियाव थानाय व्यक्तिफ्रा रंजानाय मोनसे खुसि मिनिनाय मोनसे मोजां महरखौ जोङो व्यक्तिफोरनिफ्राय जों नुनो मोनदों। मानोना देग्लाय 2023 मायथाइखौ मोनबावनो हानायनि थाखाय आरो दिनै जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीनि सिङाव थानाय आसे फासे थानाय गोबां फोथायारिफ्रा दिनै बे दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डली बे गिर्जायाव फैनानै गोदान बोसोरखौ बरायदों, नाजावनानै लादों आरो गोबां रंजादों। आरो दिनैनि दिनाव जेरैबायदि इसोरनि बोसोन नांगौमोन, गोदान बोसोरनिफ्राय गोदानै बेबायदि मोनसे जिउ खुंलांनो, गोदान मोनसे लामाजों हान्थिलांनो बेबायदि मोजां बोसोनखौहाय जोङो दिनैनि आलासिनि गेजेरजोंबो जों मोननो हादों। आरो गोबां मानसिफ्रा रंजादों बे बोसोनाव, बे इसोरनि बोसोननि गेजेरजों खुसि जादों, बेखौ जोङो नुनो हादों। आरो दिनैनि आलासिया सोरमोन? दिनैनि आलासिया प्रान्जय बसुमतारी, बियो साउथ बालाजारनि। बिथाङा जोंनि गेजेराव दिनै दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलीयाव आलासि महरै सफैनो हादों। दिनैहाय माबायदि फुंनिफ्राय लानानै माबायदि प्रग्राम खालामलांदों जेनेबा आरो मा प्रग्राम दंबावो? दिनै फुंनि 10:30निफ्राय गैयालाबो जों 1:10-15 जोङो बेबायदि गिर्जा सिङावनो जोङो प्रग्राम खालामदों, इसोरनि राव सोलोंदों, गोदान बोसोरखौ नाजावनानै लादों आरो गोबां जों मेथाइ खननाय, रोजाबनाय, बाख्नायनायजों गावजों गाव थुलुंगा होनायजों जोङो गोदान बोसोरखौ बरायनानै जोङो रंजादों। दा जोबनायाव मा हाबाफारि लागासिनो? दा गिर्जा जोबखांनायनि उनाव जोंनि बे दादगारि बर' मण्डलीया बोसोरे माने गोदान बोसोराव साहा लोंहोयो। ओमफ्राय बेखौनो साहानि लाहार फाहार खालामनानै दोनदों, बेखौ साहा लोंहोगासिनो दङ। आरो बे साहा लोंखांनायनि उनावनो जोंहा बोसोरे रंजानायजों बेबायदि खेला दुला गेलेयो, खेला दुला होयो। लोंखांनायनि उनाव बे खेला दुला गेम गेलेनाय जासिगोन।